नोंथांमोना आंखौ आलायारनाव नुनो मोनगोन वेलकाम टू माय बेग यूट्यूब चैनल दायो आङो थांनो ओंखारदों बरपेटायाव जे फंबाया फार्मसि थांगोन बेनिफ्राय फार्मनिफ्राय आदाया सिराजुलिसिम दिनै थांगोन होननानै बुंदों आरोना दा फार्मसिम थांनोसै बिथिं नै आइ दङ आइखौ खुलुमनोसै आरोना Này Này bye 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 Em मोजाङै था दे नै थिं थांबाय बे लेसां सायाव दा आदाया थांगोन आंखौ दिनैनो नै गामसा गाननानै सिराजुलिसिम आदाया सिराजुलिसिम दिननानै थांबाय बे सिराजुलियाव बे आल्ट्राया 8:30 मोनफैयो 8:30 एसे बारबाय आरोना खाथि पुर्णिमा जाबाय मालाबा एसे लेटबो जायो मालाबा 8:30 मोनफैयो बे बङाइगावसिम थांगोन बे आल्ट्राया क'क्राझारसिम थाङा आरोना बेयो दा क'क्राझारसिम थांनाया एसे फैगोन एसे लेट जायो दायो दलगाव मोनफैबाय दा हटेलाव बेयाव हाबबाय आरोना जे सोरबा साहा लोंनोबा साहा लोंजायो सोरबा ओंखाम जायोबा ओंखाम जानो हायो आरोना मानो होनोब्ला जाय बेखौ जायो आरोना उखैबा माने ओंखाम जानो हायो आङो जेबो जाथ'वा जे आं बारा गोबाव जायाखै नालाय जे आं न'आव ओंखाम जाना फैदों जे दलगाव दलगाव माने बे आल्ट्राया जे जानिखि बरपेटा बङाइगावसिम थाङो बियो बे बासआ बेयावनो लाखिखायो जे बिथिंनिफ्राय फैबा मानिया बे गारिजों आङो खननै जाबाय फैनाया क'क्राझाराव खेबसे थांनायाव बे गारिजों गाखोना फैदोंमोन बेनिफ्राय आरो दिनै बेनिफ्राय बिथिंनिफ्राय फैबा माहा हाबो बेखौ मिथिथ'ला आरोना जे फैनाय समाव बे बासजों माने बे आल्ट्राजों फैयाखैमोन जे थांनाय समावसो आं बेयाव गाखोफैदों बेयावनो हाबो आरोना बे आल्ट्राया हटेलनि मुङानो जाबाय काजिरङा नै हटेला बेनो बिथिं मारुति सुजुकी डिलार मोनसे दङ फिसाहि टुकटाकिब्लाबो आरो बिथिं हिर'नि बाइकनि नै डिलार दङ फिसाहिब्लाबो टुकटाकिब्लाबो नै बे ओमफ्राय बे जाबाय राइट साइडे दङ बे बिथिंनिफ्राय फैबा मानिया रौतानिफ्राय फैबा मानिया राइट साइडथिंसि बेनिफ्राय आरो बिथिं गुवाहाटीनिफ्राय फैबा मानिया लेफ्टथिं आरोना बे हटेला बरपेटा मोनफैबाय सिमलागुरि जे बेनिफ्राय आङो दायो पानबारि बासाव गाखोनोसै पानबारियाव बास स्टेन्ड स' गाइस दिनै नेक्स्ट डे जे मैयाहाय आङो भिडिअखौ लानाय जायाखै जानिखि आं बेवहाय जे पानबारि जे बेवहाय फैदोंमोन जे बे मोनफैनायाव जे आङो भिडिअ लायासै मानो होनोब्ला जे आङो जे देहाखौ बोरैबा मोनबाय मैया जे मोनबाय माने जे जेखियानोखि आं मोनफैदो पानबारि जे बेवहाय आंहा एसे खर' सानाय मोनबाय बेनिफ्राय फ्रेस जागोन होननानै दुगैबाय दुगैनाय आं बांसिनसो खर' सानाय मोनबाय बेनि थाखाय आङो भिडिअखौ मैया लानाय जायाखै बेनिफ्राय मोना मुलि लायहैबाय मुलि जाबाय बेनिफ्राय आराम मोनबाय आङोथ' पानबारि जे बेवहाय मानो फैदों आङो जे आङो आलायारन थिएटाराव आङो हाबनोसै माने इबारि नोंथांमोना आंखौ आलायारनाव नुनो मोनगोन बयबो अनसायगोन होननानै जे मिजिं थिबाय जे दायो आङो बिल्डिं सायावनो दङ जानिखि आङो दंथ'यो जे बेनि सिङावनो माने प्रेक्टिसा खालामगोन आरोना माने जानिखि थिएटारनि बेयावनो खालामगोन बेनिफ्राय आरो जानिखि डेन्स मोसानाय बैथिं खालामगोन बिथिं उनथिं नैथिं माबा पेन्डेल माने बिथिं बनायदों बेनिफ्राय नै बिथिं दुगैग्राफ्रा दुगैबाय थादों बेनिफ्राय आरो एबसु अफिस जानिखि पानबारि आनसलिकनि नै बे जाबाय पानबारि आनसलिकनि एबसु अफिस भिउ बियो रिहार्सला दा जाथ'वाखै बेयो जाबाय BPFनि जानिखि बे बिल्डिं जे बियो BPF फ्रा बनायनाय जे बिसोरनिफ्राय भारा लादों बेखौहाय माने बिसोर थानो होदों आरोना बेयाव बे रुम होदों बिथांमोना जे जानिखि आलायारन जे थाग्रा मानसिफोरखौ बेवहाय थानो होदों जे बेयाव दंथ'यो जे रिहार्सला 1 तारिखनिफ्राय जागोन आगस्ट 1 तारिखनिफ्राय दावबसा सार बिथाङा फैगोन जे बिथाङा कालचारनि EM नालाय जे बिथांखौ हांख्रायदो जे बिथाङा बेवहाय फैगोन
जे नोंथांमोना बयबो आलायारन थिएटारखौ अनसायगोन नायगोन होननानै आङो मिजिंथिबाय। नोंथांमोना मोजां नांदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, जे आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव।